माने जोंनि बाहाय जलपानि बाजार, गुन्दारि बाजार होनो जोंना बाहाय आरोखि। ओमफ्राय माने जोङो बोराय बुरै जोङो न' सिङाव जोङो हाबना उन्दुबायमोन। ओमफ्राय जास्ट माने जोङो उन्दुनाय समाव आं उन्दुलांबायमोन आरोखि। उन्दुलांनाय समाव बियो बै दुथां मानसिफ्रा फैनानै दारमा आरोखि नामा दारमा बि नामा, ओमफ्राय बे गामिया माबा दिंखियाबारि, औ बेजों थांदों, बेनो लांफैदों मानसिखौ। ओमफ्राय जोङो रावबो जों बे दखाननि मानसिया जों खबर मोनाखिसै। थांनाया बेनो थांखानायखा एकदम रोखाखा, औ रोखाखा आरोखि बे औ दारमानि थांदों आरोखि। ओमफ्राय बे नाम मोनसेखौ आं बावबाय आरोखि जेनेबा। औ ओमफ्राय गामिया सारियालि दिंखियाबारि गोलैयो इसिना। मानो थांदों होननानै सानो नोङो? दा माने बियो आंखौ बुथारनो होननानै बिसोर फैबाय थाखायो आरोखि बे दारमाया। ओमफ्राय बै समावबो एसे सिगाङाव बुथारनो फैनाया खनबासिम जादों आरोखि बियो। मानि थाखाय? आंखौ बुथारनाया बे हिनजावखौ मोनलाङैनि। ओमफ्राय खनबायाव बुथारनो फैनायाव खनबायाव ओमफ्राय सानै हमना बिसोरो जेलाव जोबजादों बिनि पार्टिया। ओमफ्राय दा जेलाव जोबजानाया गोबावसै, 2 बोसोर जाबाय बिसोरो सानैया। ओमफ्राय दाख्लैहाय बिसोरो र' थारिखखौ आं बावबाय, जिखुनु जाया बिसोर दाख्लै एसे गदों आरोखि सानैया। ओमफ्राय दा नै बिसोरो गोदान आरोबाव बिसोर गनाय लोगो लोगो दा ओमफ्राय आरो लांफैबावबाय। बेथ' गोसथोयोना बियो मानसिया, ओंखायनो लांफैबाय थायो। बिथाङा जुलि जाखानायखा, बेनाव फिसा सानै दङ, गथ' सासे ओमफ्रायो सिख्ला सासे दं आरोखि। बे जाहोनखौ जोंबो खाथियाव थानानै नुयो, नांलाय खमलाय जेबो गैयामोन, दावराव दावसि जेबो गैया। दिनै हथात हरनि 10:30 टाइमाव माबोरै थांखो बे जाहोनखौ जों मिथिनो मोनाखिसै। रावबो जों 8 जनसो मानसि थायो बाव, रावबो थाल मोनाखै। दा बेनि जाहोनाव थांनानै जेब्ला जों 11टा बाजियो अब्ला सिखारनानै नागिरबाय, मानसिया गैला। गथ' सासे 6 बोसोरनिखौ लानानै थांदों। दा हथादै लानानै थांनाय बेलायाव 10टानिफ्राय 10:30 टाइमाव लानानै थांबाय, जोंथ' 11टायावसो जों थाल मोनबाय। ओमफ्राय थिथिया बे बानायसाया एसे होसोलांनाय जादोंमोन लामा ससेयाव, लोगो मोनहैयासै। लोगो मोनैयाव दा बबे लामाजों थांखो दा जों मिथिनो मोनाखिसै आरो। लामाजोंनो थांदों थांनाया, लामाजों। बेनो एसे सिगांनिफ्राय एसे फन कन्टेक्ट खालामलायगासिनोखा। आरो थांनायाबो 3:30 जाबाय, दस्राजोंथ' थांखाया, बेजोंनो थाङो। दा जोङो नुनायाव दस्रा लाङाखै, दारमायानो। बो खोन्थानो रोङा, सोरनावबा थांदों बेखौबो बुंनो रोङा। जाथि खुरमानाव खबर लाबाय, बेयावबोथ' गैया। जाथि खुरमानाव थाङोब्ला आरो सानावसो थाङो, मोना समावथ' खारखुमाया। दा दारमाजोंनो थांदों आरो। दा ओरै सानदों, मानोना मानसिखौ जोङो लुबैफिनो, रायजो राजाजों गासिबो लुबैफिनो, माने दुखु गैया सुखु गैया रायजो जानाय हिसाबै ज' मिलायनानै थाफिननांगौ। बानायसायाबो बिराद खस्थ' जायो। दा सासे गथ' दंबायो ओरै देरसिन गथ', बेबो मोखां सोमखोर दरसि जायो बिमा गैयाब्ला। मिलि जुलि मोननाय लोगो लोगो दाख्लै मोनफिननायाव फिसायाबो बिराद मोजां मोखां गेवबायमोन, मोजाङैनो मोजां जाफिनलायबायमोन आरो। नैबे 1 मासनि गेजेराव थांफिनबाय। दा गथ'आ सिन्था दं।